ओमफ्राय फुङावनो आङो बे फिथाखौ बानायबाय आरोना फुङाव साहा लोङो नालाय ओंखायनो फिथाखौ एवबाय ओमफ्रायो फारसे साहा फुदुंगासिनो आरोना ओमफ्राय दा सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संलायबाय आरोना ओमफ्रायो नैबेहाय आङो लकेल दाउ संगासिनो आरोना आंना बेदर एवनाया दायो जाहांबाय ओमफ्राय बेवहाय आङो मा होनो जारि ओमफ्राय बिदिनो माबा माबि होलाबायनानै संबाय आरो ओमफ्राय बेखैजाय मैथा बाथोन खालामदों आरोना आं एसेनो ओमफ्राय ओंख्रिया आंना गोदौगासिनो जाथारसिगोन आरो फाइनालि आंना ओंख्रिया मोनमारबाय आरोना दाउजों जारि ओंख्रि रोसिसो आरो टेस्ट खालामनायनोसै आरोना माबायदि जादों Pak Menteri Perhubungan baik, itu minta kasih